खुलुमबाय दिनैनि NBN-नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फैगौ 1 मार्चआव ANCC-आ 12 घन्टा BTD बन्द फोसावदों कक्राझाराव रेलजों सौख्लायनानै सासे सुबुंनि जिउ खहा BB इन्जिनियारिं फरायसालिमायाव साननैनि हाबाफारिजों दैनि आंखालनि सायाव सावराय मेल आसामनि लेबार बिफाननि मन्थ्रि पद्मलोचन दासनि मुसुखा सावदों आरो डिपिपुर सिटनि बानजायनायाव सावस्रि सांग्रांथियारि मेल दानिया फैदो आबुं रादाबाव थांनाय बावैसो सान सिगां BTC केबिनेटआव BTC ओनसोलनि सिङाव थानाय हा-हुफोरखौ ट्राइबेलनि अनगायै गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव बायलाय फानलाय खालामनाय आयदानि सायाव गुवारै सावरायलायनायनि थांखि लानाय खौराङा गोसारद्लानाय लोगो BTC ओनसोलाव गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव गोख्रों फिनजाथाय सोमजिखांनाय नुनो मोन्दों। बेबायदि समावनो BTC ओनसोलाव ट्राइबेलनि अनगायै गुबुन हारि हारिसाफोरनो समानै मोनथायखौ सरकारा होनांगौ होननानै आदिबासी नेशनेल कन्वेन्शन सुंदयै आदिबासी महासभाया सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों। मंगलबाराव तितागुरियाव थानाय ANCC-नि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव आदिबासी महासभानि गाहाय नेहाथारि बिरसिं मुन्डाया बाहागो लानानै बुङोदि थांनाय समाव खौरां बिजोङाव फोसावलानाय हा-हु फानलाय बायलायनि गुलुं-गुजुंफोरनि जेंनाफोरखौ सरकारा सावरायलायनायनि गेजेरजों गोजोन खौसेथियाव लाबोनांगौ होननानै बुङो आरो BTC ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ थाबैनो सोरजिनांगौनि दाबिजों आदिबासी महासभाया फैगौ 1 मार्च अक्ट'आव 12 घन्टा BTD बन्द फोसावदों। मख'नाय जायोदि BTC ओनसोलाव गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि सोरजिनांगौनि दाबिजों 1 अक्ट'आव फोसावनाय 12 घन्टा BTD बन्द हाबाफारियाव माबाफोर जाथाय-बिजाथाय सोमजियोब्ला सरकारानो दायनिगिरि जागोन होननानै मुन्डाया बुंबावो। কৰা হৈছিল কিন্তু দুৰ্ভাগ্যজনক যোৱাকালি আমি পেপাৰত যেটো পালো আৰু BTC কৰ্তৃপক্ষই যদি সংৰক্ষিত শ্ৰেণীৰ যি অধিকাৰক খৰ্ব কৰাৰ যেটো প্ৰস্তাৱ গ্ৰহণ কৰিছে এতিয়ালৈকে নটিফিকেশন হোৱা নাই বুলি আমি গম পাইছো এই তাৰ ওপৰতে ভিত্তি কৰি আমি যেহেতু ইয়াত ভূমিৰ অধিকাৰৰ কথাটো নিশ্চিত হৈ আছে সেই কাৰণে আমি টোটালিকে আজি আমি আদিবাসী জাতীয় সংগ্ৰামী মঞ্চৰ অন্তৰ্গত যিমানবিলাক সংগঠন আছে তেওঁলোকৰ নেতৃবৃন্দৰ লগত আমি বহি পেলাই আমি এটা সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিলো যে এই যেটো নেকি সংৰক্ষিত শ্ৰেণীৰ যেটো অধিকাৰক খৰ্ব কৰা হৈ আছে এটো এটা সাংবিধানিক অধিকাৰ হয় আৰু এই অধিকাৰটো যাতে আগৰ নিচিনাকে বহাল থাকে তাৰ কাৰণে আমি দাবী জনাইছো ৰাজ্য চৰকাৰকো দাবী জনাইছো আৰু BTC কৰ্তৃপক্ষকো কোনো ধৰণৰ ৰাজনৈতিক ষড়যন্ত্ৰ নকৰাকৈ সুস্থিৰভাৱে ইয়াৰ ওপৰত চিন্তা কৰি পুনৰ সংশোধনৰ আমি দাবী জনাইছো আৰু আদিবাসী জাতীয় মহাসভাই ইয়াৰ প্ৰতিবাদত 1 তাৰিখে ৰাতিপুৱা 5টাৰ পৰা সন্ধিয়া 5টালৈকে শান্তিপ্ৰিয়ভাৱে BTC বন্ধৰ কাৰ্যসূচী আমি ঘোষণা কৰিছো। আমি এই বন্ধ কালছোৱাত বিশেষকৈ শান্তিপ্ৰিয়ভাৱে সকলো জনগোষ্ঠী সকলো পক্ষকে শান্তিপ্ৰিয়ভাৱে বন্ধ পালনৰ কাৰণে আহ্বান জনাইছো আৰু এই বন্ধৰ কালছোৱাত কোনো ধৰণৰ যাতে অপ্ৰীতিকৰ ঘটনা কোনো নকৰে তাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছো। এই বন্ধ এই প্ৰতিবাদ বিশেষকৈ এই সংৰক্ষিত শ্ৰেণীৰ সপক্ষে সংৰক্ষিত শ্ৰেণীৰ সাংবিধানিক অধিকাৰৰ সপক্ষে আমি এই গণতান্ত্ৰিক প্ৰতিবাদ আমি জনাইছো। BTD-नि सदर कक्राझार सहरनि रेलवे स्टेशननि सोनाब फारसेयाव थानाय रेलवे ट्रेकआव मंगलबारनि फुंबिलिनि 5:30 रिंगासोआव जोबोद गोख्रैथिजों सानजा फारसे दावखोलांनाय रेलगारिया सासे सुबुंखौ सौख्लायनानै जायगायावनो जिउ खोमायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंबिलियाव रेलगारिजों सौख्लायजानाय सुबुंनि 55 बोसोर बैसोसो जागोन होननानै रेलवे पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। कक्राझार सहरनि साखाथि सान्दामारिनि बिजुलिबारियाव थानाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं फरायसालिमायाव मंगलबाराव BB इन्जिनियारिं सिभिल बिफाननि बानजायनायाव दै गुबुंले आरो आबहावा सांग्रांथि आयदानि सायाव मोनसे सावराय जथुम खुंफुंनाय जायो। BB इन्जिनियारिं फरायसालिमानि सिभिल बिफाननि बानजायनायाव आरो आसाम साइन्स टेक्न'लजि एनभाइरनमेन्टनि हेफाजाबाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय दै गुबुंले आरो बेखौ होबथानाय आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि भाइस चेन्सेलर डक्टर हेमेन्द्र कुमार बरुवाया। जर'खा आलासि महरै बाहागो लायो IOC-नि DGM एके ब्रह्मजों लोगोसे BB इन्जिनियारिं फरायसालिमानि गोरायुं कमल कुमार ब्रह्मआ। For the delay, but without losing any more time, let's start the program. To
take care of it. Nature does it, it really takes a good care, but how much? Many of us must be, those who are from the civil engineering department must be knowing about the self-cleansing capacity of the rivers. Even of these 2 days, technical even in today, they will know that how can we have an alternative solution, how do we do it. Okay, so what happened, then with implementation of Bodoland Accord, we got this college and it was established in 2008, 16 August, the then Chief Minister Tarun Gogoi sir. And then imparting engineering education was started in 2010 with 2 branches, chemical engineering and electrical engineering. मख'नाय जायोदि साननैनि हाबाफारिजों खुंफुनाय दै गुबुंले आरो बेखौ होबथानाय आयदानि सायाव सावराय जथुमनि हाबाफारियाव बिबि इन्जिनियारिं फरायसालिमानि गुबुन गुबुन बिफाननि फरायसा फरायसुलिफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो। It's very important nowadays because the mechanized systems are very expensive and the operation maintenance is a problem. So if naturally something can be done, that should be adopted. And we have success stories of such natural filtration of water elsewhere in the world as well as in India. साहा बागानाव हाबा मावग्राफोरनो सानसेयाव 350 रां होनांगौनि दाबिजों मंगलबारनि फुंबिलिनि 8 बाजियाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय क'क्राझार साहा बागाननि फेक्टरिनि लांगोनायाव मोनसे खुद्रिखांनाय हाबाफारि दिन्थिफुङो। अखिल भारतीय साहा मजदुर संघ आरो आसामनि जुथाइ बानजायनायाव बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जायो। खुद्रिखांनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आसामनि लेबार मन्त्रि पद्म लोचन दासनि मुसुखाखौबो सावो। मख'नाय जायोदि हेंथा खुद्रिसारनाय हाबाफारियाव साहा बागानाव हाबा मावग्रा सा 200 मावफारिफ्रा खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। 2018 के अभी तक नहीं हुई है, हो जाएगा जनवरी से हमने के लागू है, लेकिन हमने के जमान मिनिस्टर हैं ना क्या क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बालुकमारियाव दि पिपुल्स एइड ट्रास्टनि बानजायनायाव सावस्रि सांग्रांथि आरो स्वच्छ भारत साखोन सिखोन हाबाफारिनि सायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मेल खुंफुंनाय जायो। सरकारि नङै आफाद दि पिपुल्स एइड आरो क'क्राझार जिल्ला एबसु दतमा दखरा एबसुनि जुथाइ बानजायनाय मंगलबाराव खुंफुंनाय सावस्रि सांग्रांथियारि हाबाफारियाव दि पिपुल्स एइड ट्रास्टनि दैदेनगिरि आरो मावफारिफोरजों लोगोसे एबसुनि मावथि आरो रायजो राजाफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। फैगौ 1 मार्चआव एएनसिसिआ 12 घन्टा बिटिएडि बन्द फोसावदों। क'क्राझाराव रेलजों सौख्लायनानै सासे सुबुंनि जिउ खहा। बिबि इन्जिनियारिं फरायसालिमायाव साननैनि हाबाफारिजों दैनि आंखालनि सायाव सावराय मेल। आसामनि लेबार बिफाननि मन्त्रि पद्म लोचन दासनि मुसुखा सावदों आरो दि पिपुल्स एइडनि बानजायनायाव सावस्रि सांग्रांथियारि मेल। बेजों लोगोसे जोंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।